सिकिनि बैराथि फैलाव बसुमतारी मेथाइखौ दाबावैसो रोजाबबाय जोंहा फैलाजे बरगयारी आरो साबित्री बिथांमोना जोबोद मोजां मेथाइ आरो बे मेथाइखौनो आंनि गिबि सारियाव होदों। बैराथि ओइ बैराथि दालाजि नों दालाजि जारां मोखांजों गय फाथै राननो दालाजि। 1988 ख्रीष्ट मायथाइ 88-89 माबे बोसोरावमोन आंहा गोसोआव गैया आरो दाताखौबो मोननो हायाखिसै। रोजाबगिरिफोरनि सेराव थांदोंमोन ललिता देउरिनि सेराव बिथाङा फोरमायनो हायाखिसै। बेखायनो आङो बुंदों 1988-89 मायथाइ बर'लेण्ड सोमावसारनायनि बहर गिसं गासं खारहां बारहां सान हर बेनि गेजेरावबो सानसेखालि गोसोआ रंजाखांदोंमोन खोनानानै। बेयो अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी रादाब फरायदों ध्रुबजित ब्रह्मआ। दान्दिसे उनावनो नोंथांमोना खोनानो मोनगोन बर' मेथाइनि आयदायाव फैलाव बसुमतारी आरो ललिता देउरिनि गाराङाव दोंसे जावजा मेथाइ। बैराथि ओइ बैराथि सापागुरि कक्लाबारि हालामनि देंखो मुलुगाव थफिग्लांनाय जरासे गारां खोनानानै मुजिहाबदोंमोन बयबो। बै समाव हालामनि मेथाइ थिलिफोराव एसेहालागै फैलाव ललितानि दुंहाव दुंहाव आमथा आमथा जावजा मेथाइफोरा जायगा दखल खालामहांखाबायमोन। रेडिअ सेन्टाराव सायख'जानाय आरो रोजाबनायखौ खोनानानै बयनिबो मेगना खाफालथिं दावखोदोंमोन। आंबो खोनानानै गोमोहाबदोंमोन। आन्दाज मोनस्लाबाजासि आंनि खुगानिफ्राय गावनो गाव स्लद गदोंमोन। बै बागाजानिनि खेराया रेडिअआवबो मेथाइ खनलायबावबायसो माथो बियो। गोरबो सिङाव स्रोद स्रोद देरगाखुमादोंमोनबो। मानोना बियो आंनि अनजालु फरायसाफोरनि मादाव सासेमोन। बियो सिके गोजौ फरायसालियाव थाखो 8 सिम फरायदोंमोन। नाथाय लोगो मोनजेननायनिफ्रायनो आं बिखौ मेथाइ रोजाबनाय नुबोदोंमोन। फरायसालिनि फोरोंगिरि जानानै थानाय समाव आंहाबो फरायसालिनि बोसोरारि गेलेनाय बादायलायनाय फरायसालि सप्ता सरस्वती फुजा आरियाव नांफानानै थानो मोजां मोननाय हुदा दंमोनलाय। बेखायनो सोर फरायसाया माबायदि मा आयदाजों गोसो आरो बिसोरनि मुं आरो मा गामिनि अजाय मिथिजोबफ्रामोमोन। फैलाव बसुमतारीखौ फैजेननायनिफ्रायनो हारिमुजों गोसो अरनायखौ आं नोजोर होबोदोंमोन। फरायसालिनि जायखिजाया हाबाफारियावनो बियो मेथाइ खनगोन खि खनगोन। जानाय जायैखौ लानानै बिनाव लाजिनाय बानाय गैयामोन। बियो जात जोनोम रोजाबनो मोजां मोनग्रा रोजाबसुलामोन। बेनिखायनो आंबो सम सम दोंफा दोंनै लिरनानै गारांज' मेथाइ हरनाय गोसोआव दं। जियानो दा जाथों बिनि रेडिअ सेन्टाराव रोजाबजेननाय मेथाइआ इनायनो गोदै मेहेरगोनां आरो ओंथि गोनां जादोंमोन। खिलिजेननाय बिलाइयानो फोरमायो बिफाङा माबायदि जागोन। बै समाव हालाम नाङैनो फैलाव ललितानि गेस्रेम बार बुस्रोदलांदोंमोन। दिनै आंखौ थारैनो बुंस'हायै दुखुआ नाख्रेबदों। सासे अनजालु फरायसानि अबथिरा रुंसारि जानायाव आरो बिनि सारादु खुंनायाव बिनि जिउ खौरांखौ रायखांनो गोनां जानायाव। दिनै बर' हारिमु मुलुगनि बयबो मिथिगौ रुंसारि फैलाव बसुमतारीया बर' हाबानि मैखोम आखु बैराथिनि फाव लानानै बर'नि हारिमु थिलियाव देंखोनि जौसाङाव सावथुननि नब्लाङाव गोदान गोदान गोथाव गोथाव गय देदेरे फाथै सिनारि दाउबोखि बादि सुनै खोरोन्दियाव लानानै जारां गुस्थिजों मिनि बाला बाला रानगासिनो दंमोन जिरन गैयाजासे। रानखानोबो नांगोन। मानोना बैराथि गैयाब्ला बर' हाबाया समाया मेहेर गोनां जाया। नाथाय बै समनि आंगो जिग्रोद बैराथिया दा गैलिया। थांनाय 8 बैसागखालि हरनि 9:43 रिंगायाव बियो हरखाबनो जोंखौ नागारलांबाय। संसारनि जिउ दावहायाव मेंनानै दा बियो ओलैस्रो जिरायनानै दंसै गावनिखा अरायथा आंगो एमाव। बे आरो आखाइयाव खोरोन्दी लानानै बैराथिनि दख'ना थावसि गाननानै ओइ बैराथि ललिया नोंनि खिबु एल' एल' गय खावनायखौ जोंलाय जालिया होननानै
एदाव जानो फैफिनलिया आं गमामायै गोमोहाबदों हरखाबथियाव बे बुहुमाव बेसेबांदि सानथ्र'हायै जिउ जुनादा थोरफो थोरफो उजिदों थैदों बिखौबो जों नुबोगासिनो दं थेवब्लाबो गोरबोनि हालदिंगाया जनो गोसो जाया बेबो थार जिउमानि बे सोमोन्दोनि थाखायनो जानो हागौ मुलुगमाया दुलुरसे दिंखोनाव गिदिंगासिनो दं सेरखाय बेरखाय गावस्रालाङाजासे अरायबो अरायनि थाखाय बेखायनो बे समायना बिदै गोनां रंगिना बुहुमखौदि बियो एसेबां थाबनो नागारलांनो हाबाय फोथायनोनो गोब्राब मोनदों आं थांमारबाय दा बन्द' जामारबाय दा बिनि बालें गुस्थियाव रिंखांनाय हायनामुलि थाल खेमथानि जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया अ सना जारौमालि बोजों थांनो गोसो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो बैसागु बोथोराव फैलाव बसुमतारीनि दुमफ्रोमबो रोदाया रोदोमखाङोमोन बैसागुआ बिनि जिउ दान होग्रा अमृत बैसागो दाननि खिलि गोदान गोथार खिलि बिलाइ दालाइ बिबार फिथाइ मिथिंगानि दाउमा दाउसायाबो बिजों रंजाफायोमोन मोसाफायोमोन आय' सिखोला महर गोसा थाम्फै बायि देरेस गानना नोंनि आंनि खोथायालाय गामियाव गोसारबाय सिरि सिरि लासै लासै जुबिना रोजाबनाय मेथाइफोरा माबायदि बैसागु बोरलिया गोसो मेखां होग्रा मेथाइ बुंनो थाङोब्ला बैसागु आरो फैलावा सानैजों बिसि फिसाय रावबो रावखौबो नागारलायनो हाया बाथ्राया दाउखा बानायाव नालेंखर सिरिनाय बादिबो जाबाय देग्लाय बियो नोरजिया देहाजोंनो बैसागु गायै गायै बैसागुजोंनो थांफानाय बायदि जामारबाय फैलावा थांनाय 8 बैसागखालि हरनि 9:43 रिंगायाव हरखाब रुंसारि जानानै गावनि असे लोगो बैसागुजों थांफामारबाय अरायनि थाखाय फैलाव बसुमतारीनि जोनोमा जादोंमोन आथिखालनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लावखाता रेभिनिउ गामिनि बागाजानि सुबायाव 1970 मायथाइनि 8 जुन खालि बिफानि मुङा रुंसारि रबिराम बसुमतारी आरो बिमानि मुङा रुंसारि मदरिबाला बसुमतारी बिदा मुस्रि करुणाकान्त बसुमतारी आरो रुंसारि निरन्जन बसुमतारी बिब' बिनानाव साब्रै कमला सुसिला अमिया आरो तराली उन्दैयावनो बिफाया रुंसारि जायो बिदा करुणाकान्त बसुमतारीनि रिटायार्ड पार्सन जोथोनाव सापागुरि कक्लाबारि गोजौ फरायसालियाव बिथाङा मुं थिसनदोंमोन नाथाय बेयाव मेट्रिक पासआ एसे गोरोन्थि जादों बेखौ फाहामनोबो हरनाय जादोंमोन बिसोर फाहामनो हास्लाबाखिसै नामा मेट्रिकखौ बियो कक्लाबारि हायार सेकेन्डारिनिफ्रायसो पास जादों बेखौ नोंथांमोनहा कारेक्सन खालामनानै लानायदोंबा 1987आव कक्लाबारि हायार सेकेन्डारिनिफ्रायसो बिथाङा मेट्रिकखौ पास जादों जालानि बिबि किसान कलेजाव बिदाया मुं थिसननानै होदोंमोनब्लाबो गावहा मेथाइ आयदायावसो गोसो दंमोनलाय जेनेरेल इडुकेसन लानो साबजानाय मोनाखैसैमोन बेखायनो कलेजखौ गारनानै संगीत बिद्यालय संथिंबायो ओजों हजों उनाव गुवाहाटीयाव थानाय रबीन्द्र भवन संगीत महाबिद्यालयाव थांनानै बोसोरसे सोलोंथाइ लाहैनो उदालगुरि गामिनि हादुंग्रा गावब्रा रामसियारिजों जयै बे समाव दुलाराय आसाम नाङैनो बर'लेण्ड सोमावसारनायनि मुखुब बर' ओनसोलफोराव गावजों गाव दुंहाव बारहावा बिजोंबि फोथायलायनो हायि हिंसा हिंसि थासारि बिनि गेजेरावनो मानसिफोरा सेर फाखाय गावबा गावनि जिउखौ दैदेनलांदों जाय जेरै हागौ एरै फैलाव बसुमतारीयाबो जानो हागौ गावनि थांखियाव सौहैनो इनायनो हांखुर जादोंमोन बेखायनो बिथाङा जेरावनो खाबु मोनो बैसागु मिथिं फरायसा मिथिं थुनलाइ मिथिं राजखान्थियारि मिथिं क्लाब आरि जेरावबो रोजाबनो लादोंमोन आरो लासै लासै हालामनि सासे जाफुंसार रोजाबगिरि महरै गावखौनो गायसंनो हादोंमोन हालामनि गुबुन रोजाबगिरिफोर जेरै मख'जाथाव सानसुमा गयारी जगत बर' उसुद बर' मेन'का गयारी प्रबिन बसुमतारी बिबुंसार मन्तब्य बसुमतारी हायेनसा स्वर्गियारि प्रणिता बसुमतारी जानकि नार्जारी सोरां ब्रह्म जगेन दास हांख्राय उजोर बिके महन ठाकुरिया जोंसां ब्रह्म ललिता देउरिमोनजों लोब्बायाव फैनानै सिमला हालामनि गुदि हारिमु दाहारजों गोरोबनायनि खाबु मोनलांनायसै बिदिनो 1989 मायथाइयाव ललिता देउरिजों अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीयाव जावजा मेथाइ बैराथिखौ गिबि रोजाबजेनो 1991आव कक्लाबारि गामिनि लावगादारिया मुसाहारिनि दुइसिन फिसाजो सानस्रि मुसाहारिजों हाबा जायो संसार जिउनि मुलुगाव अनजिमा एरो आरो सानफा एफा संसारखौ सामलायनो हाया जाबोनो हमो बेयावनो बर'नि सोमावसारनाया गिख्रंथावसिन महर लायो
सानसेखालि गुवाहाटीयाव थाहैनाय आथिखालनि मुंदांखा महरगिरि सावथुन दिहुनगिरि प्रबिन गयारीखौ बिथाङा लोगो मोनो। बायदि जेंना जेंसि स्रोद रायलायनायनि उनाव फैलाव बसुमतारीयाबो बिजोंनो थाफाहैनो गोसो थानायखौ फोरमायो। उनाव प्रबिन गयारीया लानाय गावनि हा इसेखौनो अर्थात सानैनि गेजेराव बोखावनानै 5,000 राङाव लालायो। बेबायदिनो 2001 इंराजि मायथाइनिफ्राय फैलाव बसुमतारीनि थाजोर थङा जायो गरसुक टारजानपारा गुवाहाटी थैजासिम बिथाङा बेयावनो दंमोन। गुवाहाटी नोगोरमायाव थाहैनायनि उननिफ्राय बिथांनि जिउनि दिंग्राय बिन्दोआ सोलायो। सिंहआ गावबा गाव लिगजों खारनाय बायदि फैलाव बसुमतारीयाबो हारिमुनि फैलाव फोथाराव आगान होयो। गुवाहाटीनि हारिमु अनसायगिरि तरेन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि कालीचरण रामसियारि, मोहिनी रामसियारि, जुबिन गार्ग, बर'सारानि, आंगुरलता, आकाशदीप, उत्पल दास, आइमि बरुवा आरो गोबां मुंदांखा महरगिरि सावथुनगिरिफोरखौ लोगो मोननायनि बराद जुफियो, जायफोरा बिथांनि इयुन जिउआव गोबां गोहोम खोख्लैदोंमोन। बिथांमोननि अनगायैबो बर'नि महरगिरि मुलुगनि गोबां हाथरखिफोर जेरै सुलेखा, बिग्राय, गौतम, सेम्पुल, सनाय आरिमोनजों लोब्बायाव फैनानै खनजाबलायनो मोननायनि बराद जुफियो। गुबैयै जुबिनखौ लोगो मोननाया बिथांनि जिउनि मोनसे दिंग्राय बिन्दो। मानोना जुबिननिफ्राय बियो गोबां गियान आरो हेफाजाब मोननो हादोंमोन। जुबिनाबो बिनिफ्राय गिबि बर' मेथाइ रोजाबनो सोलोंदोंमोन होनना सोरबा बुंनायखौ आं मिथिना मोन्दों। जुबिननि जोहैनो आरो बिनि मुम्बाइनि फ्लेटआव थानानैनो फैलावआ 2022 मायथाइयाव दिथागिरिनि फोरोंथाइ कर्स आरो 2024 मायथाइयाव दान 6 नि थाखाय केमेरानि फोरोंथाइ कर्स प्रबिन गयारीजों जयै लानानै फैनो हादोंमोन। जुबिननि हेफाजाबावनो गुवाहाटीयाव NK प्रडाक्शननि दिथागिरि देब बरकटिकीखौ लोगो मोनो आरो बिथांनि रेंग'नि चेनेलाव खापलांकाई चेनेलाव फाव खालामनायनि खाबु मोनो। मख'जाथावदि फैलावआ गावनो आंनो बुंदोंमोन रेंग'निया बिनो दानफायाव 19,000 रां रिमुनारेसन होदोंमोन आरो थांनानै थानो थुलुंगा होदोंमोन। बिनि उनाव प्राग निउज चेनेलनि मेनेजिं डाइरेक्टर मुंशी राजेश भुइया जों रादाय खानानै बेहरबारि आउटपस्ट सिरियेलाव मोनसे मैखोम आखु पुलिसनि रलाव फाव खालामनो खाबु मोनो। बिब्दिनो असमियानि मेगा सिरियेलाव सत्कारावबो दिथा होनायनि गोबां सोलोंथाइ फैलावआ भुइया बिथांनिफ्राय लागासिनो दंमोन। नाथाय मानसिया सानो इसोरा सिफायो। बियो साननायमानिखौ मावफुंलांनो खाबु मोनाखिसै। गोरबोनि दाहा मिजिंफोरा गावजोंनो थांफाजोब्बाय। जिबनि मादाव मानसियानो जानो हागौ सियानसिन, सोलोगोरासिन, गियानिसिन। बेखायनो नामा सोरजिगिरिया मानसिनो बांद्राय आवै होनो गोसो खालामाखै आद्रा थानायखौ मावफैफिनहोनो थाखाय। बैसो आरो खाबुखौ नायनानै बिथाङा सोरजि अर्थात क्रिएसननि थाखाय जोबोद इसेल' सम मोनदोंखौनो बुंनांगोन। बिबो आंखाल आरो थोयैनि नारा नाथा नाजानायावसो जानाय। नाथाय बेखिनियावनो जोंनि थाखाय थोजासे बुंनांगोन। बिथांनि बिहोमाफोरा जादों भिडिअ एलबाम, मोसानायजों डाइरेक्सन आरो एक्टिंआ गावनो, सिमां, साना हाब्बाय रजे, माया, दोनखारलांदिनि, हिन्जाव गोदान, खैरोम दैरोम, फागुन, लाफादुगा आरो सिनेमा सावथुन, सिंगल डिस्क, शर्ट फिल्म, स्ट'री स्क्रिप्ट डिरेक्शना गावनो फैलाव बसुमतारी, सायाराम गाजोला गिबि सावथुन 2007, ओमफ्राय फैलाव आरो दिपक इन्स्ट्रि, नोगोराव दाफै सना, हायनारि सिख्ला, सांग्रेमा, खालाव खासाव, गब्ला सिखाव, दखना, प्रडिउसार बर्नाली कलिता, सिमांनि मिजिं, हायना मुलि पार्ट 1। फिचार फिल्म दोरफो दोरफो, मैहुर, गोरबोनि अर, लान्था पुलिस, आंखौ लांफै आयै, आंनि मुङा मानास, खैना। अडिअ केसेटआ जाबाय जागनिबान, बानेश्वर बसुमतारीनि मेथाइ, उनदाहा मुनिरामा बधे रोजाबदोंना बियो दैदेनदों आरो। गोजौआव मख'नाय एलबाम आरो केसेटनि मेथाइफोरजों लोगोसे उदाङै रोजाबनाय मेथाइफोराबो बुथुमजोबनो हायोब्ला बिनि रोजाबनाय मेथाइफोरा 100नि बांसिन आरो जानो हागौ 100नि बहुद बारा जागोन। आंना बेयाव मिथिया नालाय 100खौ लिरदों। जोबोद हांगा दावरा लिरबिदांखौ जथायनो
ब्रबनो गोनां जादों, बेनिखायनो गोबां गोरोन्थि थालांनो हागौ। गोजौआव मख'नाय खारिफोरखौ गावनि असे लोगो दीपक इनस्रि नार्जारी आरो प्रबिन गयारीनिफ्राय लानाय जादों। नखरनि खारिखौ बिदा करुणा बसुमतारीनिफ्राय लानाय जादों। बिनि अनगायैबो सानसुमा गयारी, गपाल बर' आरिनिफ्रायबो लानाय जादों, सुबुरुन लानाय जादों। जियानो जाथों, बेहरबारि आउटपस्टआव बिखा बुनानै मय बर' मानु बुंग्रा सासे दाद जांगिलाया दिनै जोंनि गेजेराव गैलिया बिमानि राव आरो देंखोजों फरायनाय रोजाबनायनि मेथाइ दाबि खालामग्रा राफोद फावखुंगुर फैलाव बसुमतारीया हरखाब आनज्रायलांबाय जोंनिफ्राय ब्लदनो। बेखौनो सुलु लानो 10 मे खालि बिदा करुणा बसुमतारीनि सेराव थांदोंमोन आं दान्दिसे। बिथाङा दुखुनि गारांजों बुंदोंमोन, आं मोनबोखौनो सानस्लाब हायाखिसै आदा, सिमां बादि जोबस्रांलांबाय। गिबियाव बिखौ ब्लेक जन्दिस जादों होनना मिथिदोंमोन। आंहाबो थोजासे रां गैया नालाय गावनो बोरैबा थाब्राय थुब्राय नायजादोंमोन। उनाव लासैनो लिभार आरो किडनियाव इनफेकसन जानायनि सन्देह खालामो, जायनि थाखाय हायद्राबादाव थांनो गोनां जायो। बिनि डाक्टारा दानथाम फुरानायनो सुबुरुन होदोंमोननो, नाथाय 40 सानल' थानानै हामबाय सानना न'आव फैफिनो। न'आव मोनसे फिसा जाब्रथाय एक्सिडेन्ट जायो आरो आगदा आथिङा सानो लायो। उनाव बेनो बारा जानानै थाबायनो हायै जायो। एसेयावनो गावनि जोनोम बोथोर बैसागुआ फैयो, जायखौ बियो जिउ थांबाबो नेवसिनो हाया। बियो बादा होसेयावबो पेइन किलार जानो लायो। बेबादिनो पेइन किलार जानानै 3 बैसागखालि बाक्सा डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रग्राम खालामो कख्लाबारि चौधुरीपारायाव। बेनिफ्राय कुमारिकाटा, बगाजुलि, पानिटेंखि थाङो। लोगोआव प्रबिन गयारी। हरै आजोरा बाङो, नाथाय सम गैया। हरजों हर रङिया, आइगाथुरि, गुवाहाटी होसो प्रग्राम खालामो। उनहालागै हां लानोबो हायै जालाङो। 8 बैसागखालि राहा गैयै जानानै गुवाहाटी डाउनटाउनाव इमारजेन्सि एन्ट्रि जायो। ICUआव लोगो जोंनि नखर, बाय बाहागि आरो प्राग निउज चेनेलनि गासैबो इउनिटआ डाउनटाउनाव ज' जायो। नाथाय मा खालामनो, समा बांद्रायबायमोन। बिनि बिपिआनो हायनायनिफ्राय जखांनो हायाखिसै। बिब्दिनो हरनि 9:43 रिंगायाव जोबथा हां बोनाय खौरांखौ डाक्टारा डिक्लेयार होनायसै। हां खुन्थियैनो जोबथा नुथायखौ फोरमायदोंमोन बिदाया। बे सोमोन्दोआव गावनि असे लोगो प्रबिन गयारीया बुंनाय बादिब्ला, बिनि बेरामा 2022 आरो 2024 मायथाइयाव केमेरा आरो दिथागिरि कर्स लानाय समावनो जुरिदोंमोन। मुम्बाइआव मोनसे जाथोनि जौ दंनो, बे जौखौ लोंनानै खम बेसेननि जौ लोंनानै बिथाङा बिदि जादोंमोन, जायखौ खम आयनि मानसिफोरा लोङो। बेखौ लोंनानै लिभार, किडनि आरो लोरबां जानायखौ बियो हमदांनो हादोंमोन आरो उनहालागै बिखौ फाहामनो हायाखिसै। बेखायनो बिदायनि समाव बियो प्रबिनखौ बुंदोंमोननो, बानायसो, आंथ' थैखासिगोन, रैखा गैलिया। मानसिनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा जौआनो थार। बेखायनो आंहा नोंनि सेराव मोनसेल' खावलायनाय, आं थैनायनि उनाव नों जौखौ गारदो। फैलाव बसुमतारीनि सासे असे लोगो दीपक इनस्रि नार्जारीया बुंनाय बादिब्ला, बिथाङा कल टाइमाव इनायनो खारामोन, माने शुटिंनि टाइमाव आरो। शुटिं टाइमाव कल टाइमाव इनायनो खारामोन। इउनिटनि साफ्रोमबो सोद्रोमाखौनो गोजोनै आरो फुर्ति लाखिनो नाजायोमोन। सोलोंनो नाजानाया बिनि हुदामोन। एसेयावनो मोनसे फिसा मिनिथाव जाथायखौ दीपकआ बुंदोंमोन आंनो। बर'नि सावथुन शुटिं जनफोराबो हाग्रा बंग्रायानोसै। सानसेखालि डिमाकुसियाव शुटिं जाफुबाय थानाय समावनो बेयाव आर्मिफोरा नुजाहैबाय। बिसोर सोंबाय, नोंसोर बेयाव मा खालामदों? सारा बुंबाय, माने फैलावआ बुंबाय आरो, सिनेमा शुटिं खालामदों। मा फिल्म? बर'निबा खालाव खासाव, हिन्दीयावबा दा मा बुंगोन? गोनो गोथो जाबाय। जेरावबो जारलालै बर'निया। मेडिकेलाव थांब्लाबो रोखा बुंनो हाया बेरामखौनो। डाक्टारा मालाय मा मुलि हरनो, खोलाबनायखौबा मा बुङोब्रा? बे खालिबो बिदिनो जाबाय। बै साननिफ्रायनो जोंहा गोबां सोलोंनो गोनां दं होनना सारा बुंग्रामोन, माने फैलावआ बुंग्रामोन आरो। जोबनायाव रुंसारि जिउमानि गोजोन हास्थायनानै आरो नखरनि बिसि फिसा बाय बाहागिनि दाहा दुखुजों समान बाहागो लाफानानै आंनि लिरनायखौ फैलावनि मुङाव
बावनाय जाबाय। जय आफा बोराइ बाथौनि ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति। गैला। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।